मोजां मोनदों नुफैनानै जायखिजाया दिनै जोंहा पानिराम सारबो दंफैयो बिटिसिनि आनै दा सायाव सफैबावबाय जोंहा बियो ओमफ्राय जोंहा सुकुर सिं सार दङ MCLA जों बयबो फैनानै गावबा गाव सोरबा माबा माबि बेख'बाय आंनो पिकनिक स्पटबो नांना बेखौनो मोजां मोनदों आं जिथु नुफैदों आं परिबेसखौ दैजों नङाब्लाबो आइरिबारि हिसाबै बहुद मोजां जादों आं बेखायनो प्रथमावनो बे जाय बेखौ दायथ' लादों कमिटिखौ धन्यबाद होगोन आं जे बिसोरो एफा खस्थ' खालामनानै दिनै रायजो राजाफोरनो एसे सम रायजोफ्राथ' एसे निउ इयार हिसाबै ख्रिस्टमासनिफ्राय नांलांखायो एसे फुरथि लानो लुबैनाया ख्रिस्टमास निउ इयार ओरै मागो नांहैबाय बिदि एफा मोजां मोनसे परिबेस होदों आं बिसोरखौ धन्यबाद होगोन ओमफ्राय जायफ्रा बाव पिकनिक जाफैगोन बिसोरखौबो आं खावलायगोन जे जाहाथे लोंला जालाफोरखौ खम खालामो ओमफ्राय कमिटिखौ खावलायगोन आङो जाहाथे मोजां बेब'हार खालामहरो बाव बहुद गोजान गोजाननि मानसि फैयो जाहाथे बिसोर थांनानै बुंहैनो हायो जे आइरिभार ब्रिजआ आइरिभार ब्रिजनि पिकनिक स्पटआ बिराद मोजां बाव थांजायो सारिय'फाले मोजां बे बुस्थुखौ जाहाथे मेसेज मोनसे होयो रायजो राजाफोरनो बेनो धन्यबाद सोरबाया दैजिं फेस्टिभेलखौ फैगौ बोसोरनिफ्राय खुंनायनि बाथ्राखौ बुंबाय थादों दैजिं फेस्टिभेलखौ जोंना रायज्लायजोबखाबाय बिटिसि सरकार हिसाबै नेक्स्ट इयारनिफ्राय मोजां खुंगोन इयारलि खुंगोन ओमफ्राय नेसनेल लेभेलाव लांनायनि बेखौ मोनसे जजा खालामखाबाय देग्लाय हास्लाबासै गभर्नमेन्ट फैनायाबो 2 माससोल'सो जादोंना दा नेक्स्ट इयारनिफ्राय कन्टिनिउ खुंगोन आरो बेखौ मोजाङै खुंगोन दे